चिरां जिल्ला बारबुथान सिमना देवस्रियाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव मैदेरनिफ्राय रैखा मोननो थालिर बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। आथिखालाव हाग्रा आरो जिब जुनारनि आदार जोबस्रांनायनि जाहोनाव मानसि आरो मैदेरजों मोगा-मोगि जानायखौ गोबां नुनो मोनगासिनो दं। बेनिफ्राय रैखा मोननो दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव चिरां जिल्ला बारबुथान सिमना देवस्रि बरमपारा गामिनि बिफां बागानाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव मैदेरनिफ्राय रैखा मोननो गोबां थालिर लेसु आरो खान्थाल बिफांफोर गायनाय हाबाफारि बानजायदों। खौरां बिजोङाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखौ फोरमायो दि बे बिफांफोरनि फिथाइफोरखौनो मैदेर आरो गुबुन जिब जुनारफोरा जानानै जेन मानसिफोरनि जेबो खहा खालामा। बे हाबाफारिया जाफुंसारोब्ला गुबुन थावनियाव बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लाबावगोन होननानैबो फोरमायबावो। जोङो थांनाय समफ्राव गोबां कमप्लेन मोनबाय थादों। बे देवस्रि ओनसोलाव हैबाय थायो, एखमबा बेयावनो मानसिजों जुदि संघात जायोबा मानसिखौबो बुथारनायबो जोङो रिपर्ट मोनदों। दा बेफोर गासैखौबो नायनानै आरो जोङो नुबाय थादों, थाङोबा मेनलि ओंखाम संग्रा बा माइरंफोर बा संख्रिफोर बेफोरखौ जानानै फैयो। दा जोङो बेयावनो हमनो हादोंखि मैदेरा जुदि गामियाव फैयोबा आदारनि थाखायनो फैदों। थारमाने हाग्रा ओनसोलाव मैदेर जाग्रा जिनाखि बिफां फिथाइ सामथाइ बेफोरो जोबदों। दा बिनि थाखायनो जोङो हाग्रा ओनसोलाव जुदि थालिर बिफां बा खान्थाल बिफां जुदि गायनानै होनो हायोबा बे मैदेरफ्रा हाग्रा ओनसोलावनो बेफोर आदारखौ जानानै थागोन आरो गामि ओनसोलाव हाबनानै जोंनि जनसाधारनखौ डिस्टार्ब खालामनाय नङा। दा बिनि थाखायनो जोङो दिनै मोनसे नैबे देवस्रि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना ओंखारदों, मोनसे गाहामथार मोजांथार मोनसे हाबाफारि लादों। बे हाग्रा सिङाव थालिर बिफां खान्थाल बिफां गायदों। दा बे हाबाफारियावनो जोंबो ओनसोलनि जानानै ज' हेफाजाब होफाफैदों। दिनै 600 दाल जोङो ओनसोलनिफ्रायनो गामिनिफ्रायनो थालिर बिफां कालेक्सन खालामनानै लानानै फैदों आरो जोङो नार्सारिनिफ्राय 1000 दाल खान्थाल बिफां लानानै फैगासिनो दङ। 1 बोसोर 2 बोसोर उनाव जेब्ला थालिरा बागान जागोन अब्ला मैदेरा बेयावनो थालिरखौ जानानै थानो हागोन आरो जेब्ला 4-5 बोसोरसो जानो हागौ जेब्ला खान्थाला फिथाइ थायगोन, खान्थाल फिथाइ जानानै मैदेरफ्रा हाग्रा सिङावनो आदार मोननानै बिनिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय गामियाव हाबहैनाय नङा होननानै जोङो मोनसे मिजिंथिनो हायो। आरो जुदि बे हाबाफारिया बेवहाय जुदि सक्सेसफुल जायो अब्ला जोङो गुबुन हाग्राफ्रावबो नैबेफोर हाबाफारिखौ लानो हायो। यहाँ पर स्थानीय जो नेताजी हैं उनके साथ ये वृक्षारोपण का कार्यक्रम हुआ। इससे 2 लाभ हैं। एक तो वृक्ष जो वनस्पति है उसका विस्तार होगा, दूसरा इससे जीव का कल्याण होगा। यहाँ पर हाथी ज़्यादा लगते हैं, हाथी से गांव के लोग बहुत परेशान हैं, तो उनको थोड़ा हाथी परेशान क्यों करते हैं, उनको भोजन नहीं है। भोजन की व्यवस्था ये जो कर रहे हैं ये वृक्षारोपण करके, जो ये कोला का वृक्ष है वो लगा करके जीव का हाथी का सेवा किए हैं। हाथी को भोजन मिलेगा तो उधर गांव में आक्रमण नहीं करेगा। इस सोच के साथ ये नेताजी का जो प्लान है हमको बहुत अच्छा लगा। इससे जीव का भी कल्याण होगा, गांव के लोगों को भी शांति मिलेगा। यही हमारी कामना है।